फरायसा आफादनि जे थान्दै जखनथाय 5-6-7 जि जोंनि फेब्रुवारि गेजेराव साननैल'सै बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गासै बिथिंनि बानजाय आफादा हाबा मावबाय थादों आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्रायबो जोङो गासै बिथिंनि जों तदारकखौ खालामदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दखरा आफादफ्रा मदद होदों। दा बेयाव सानथामनि हाबाफारियाव जोंहा गुबैयै थान्दै मेल जिरायनाय आरो जोंनि गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जोंहा आलारि बाथि फोजोंनाय, अखानायै एबसुनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेनो जोंहा सोलोंथाइ बादायलायनाय मुलुगाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों बोरै लांनो जों माखासे बिराद गोनांथार आलासि लिंदों। 10,000 स्टुडेन्ट गेदारिं खालामनायनि जों मोनसे टारगेट लादों आरो बड'लेण्डनि आसामनि गासै माहारियारि आफाद फरायसा आफादफोरखौ जों हांख्रायदों गुबुन मोनसे हाबाफारियाव। बे हाबाफारियाबो बिराद गोनां, प्राय 30-35थासो आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लागोन। अखानायै जोंहा अपेन सेसन दङ आरो बे अपेन सेसनाव जों आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ जों हांख्रायदों आरो मेघालयनि बारग' रायजो बेंगिरि रन्जित शेखर मुसाहारि बिथांखौ हांख्रायदों। जों गुबुन गुबुन दैदेनगिरि जोंनि माहारिनि आरो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोरा एक्सपार्टफोर बिथांमोनखौ हांख्रायदों। आङो बयखौबो खावलायबाय एबसुनि जुथुम्मायाव एक्जिबिसननिफ्राय लानानै कालचार हारिमु दिन्थिफुंनायनिफ्राय लानानै स्पर्ट्स लिटारेरि आरो लोगोसे जोंहा बेयाव जि कालचारनि बादायलायनाय जागोन बे गासैबो बादायलायनायफोरखौ जाहाथे बयबो बाहागो लाफैयो, नायफैयो, मदद होफैयो। आं बेखायनो बयखौबो बे जुथुम्मायाव एबसुनि 3,000नि बारा डेलिगेट्स अबजारभारआ बाहागो लागोन। गोजोन्थों। जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कोटि, मालाबा 100 कोटि, मालाबा 150 कोटि रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों। दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्ट जायो, माखासे अनसुंथाया माने स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो। 2003आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिएलटि आरो भारत सरकार, आसाम सरकार, एबसु बर' रायजो राजानि मददआव बिनियाव 500 कोटि थाखा बेयाव लिरनाय दंमोन। दा मोनसे समसिम 500 कोटिनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेजआ जोबदों। एडिशनेलि अतिरिक्त भाबै किन्तु भारत सरकारा मालाबा 50 कोटि, मालाबा 75 कोटि बे इनफ्रास्ट्राक्चार आरो इन्स्टिटिउसन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो, ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिकुइड मानि हराखै। जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो। 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों, गोजोन गोरोबथा 1500 कोटि थाखा भारत सरकारनि 750, आसाम सरकारनि 750 आरो बेयाव जिखिनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज इलास्ट्रेटिभ लिस्ट अफ प्रजेक्ट्स दंमोन बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा गावनि जेनेरेल बाजेटआव, साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों। दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज 2020नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट, बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन, बे लिकुइड मानि नङा। दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुंबोदों, 2020नि एकर्डआव मोनसे स्पष्ट बेयाव 4.3आव लिरनाय दङ। आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10टा सिक्सिडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव, बिटिआरआव 500 कोटि, मालाबा 1000 कोटि हरनो बिसोर बाध्य जागोन। खारन जोंनि पपुलेसन, जोंनि एरिया 35 लाख पपुलेसन, मोनबा डिस्ट्रिक्ट, दा एडिशनेलि जोंहा सनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय। बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेसन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो, आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि, कार्बि आंलं, डिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सिडुला डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन। बै जे एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव बिला पास जायाखै 2019 सनाव बियो गोलैनानै दङ राज्यो सभायाव।